खुलुमबाय आंनि YouTube चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय पुर्णिमा ओमफ्राय बुद्ध पुर्णिमा गोलैदों बुद्ध पुर्णिमानि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय दायो जोङो दुगैखां लोबखां जग्य होनोसै न'आवहाय आरो लोगोसे आलासिबो फैगोन दिनैहाय आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दे दायो नै जग्य होनो रेडि जाजोब्बाय राजाया गामिनि मन्दिरावहाय थांदों ओमफ्राय जों साथामा न'आवहाय होनोसै आरोना जग्य होखांनायनि उनावहाय नै आङो संदों दालिजों सजना बिलाइ खारै ओमफ्राय फारसेथिंजाय आङो संगासिनो दङ खिर मोनसेयानो आरोना रेडि जाजोब्बाय गाइखेर फुदुंदों बिथिंजाय आलासि फैगोन होननाया नै सफैबाय आलासिफ्रा दायो नै आंखौ जाहोनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ आया मा लाबोदों नै नोंथांमोना नायनानै लादो फिथाइ सामथाइ ओमफ्राय खिरखौथ' आंनो बानायबाय आइमोना सफैजासिम गोबाव जागोन नालाय ओंखायनो दयाबो आं बानायनाय खिन्थु आइमोना बायसिगोननो नैबे गाइखेर आवा आरो मिथाइ सिथाइ लाबोदों ओमफ्राय आंहा आरामसे जानोसै आरोना बेखौ 5 मान्थ्सआव जाहैयो नालाय दा 5 मान्थ्स रानिं जाबाय थादों नालाय ओंखायनो जाहोनो लाबोदों आरो ओमफ्राय बन्द'आवनो जाहोखादो होननानै बुंबाय आङो फिथाइ सामथाइ लाबोखायो नालाय आइमोना आंखौ लोगो हमनो फैबा ओंखायनो फैनायावनो नोंसोरो बेखौ जाहोखालांदो होननानै बुंबाय आङो ओरैनो बेखौ पन्चमृत होननानै बुङो आं नोंथांमोननो लासै लासै बुजायलांगोन र' दा नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आं पन्चमृतखौ बानायनोसै गिबियावनो आङो नै दयखौ लाग्रोबाय बेनि उनावहाय आङो सिनि होबाय जखानि होबाय आरोना ओमफ्राय दायो होबाय बेरेमोदै होखांनायनि उनावहाय आङो होगोन घि गासिखौबो एसे एसे होनांगौ आरोना बेखौ होखांनायनि उनावहाय आङो मोजाङै गलायग्रोनानै लाबाय दायो आवा गाइखेरखौ होनोसै लास्टाव आवा गाइखेरखौ होबाय आङो होनानैहाय बे मोनबाखौ आङो मोजाङै गलायनानै लाबाय आरोना बेखौनो पन्चमृत होननानै बुङो बे पन्चमृतखौ जायोब्ला सासे गोरबोआव थानाय हिन्जावा जोबोर गोहो बोलो मोनो ओमफ्राय केलसियामबो दङ बेहाय जा जिनिसखौ सासे प्रेगनेन्ट हिन्जावनो बा गोरबोआव थानाय हिन्जावनो नांगौ जायो बेफोर गासैखौबो मोनो बेखौ सानसेल' जायालासिनो बेखौ माने फुरा नोङो स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासिम 9 माससिम जानो हायो आरो गथ'नोबो दौनो हायो होननानै बुंदों साइन्टिफिकेलि बियो माने गनायजानाय आरोना आयुर्वेदिकनि हिसाबै आङो इउटुबावबो नायदोंमोन माखासे डक्टरफ्रा बेफोरखौ प्रेफार खालामो आरोना आरो गावसोरबो गावसोरनि जिउआव बाहायदोंनो आरो फिथाइ मोनदोंनो बेखौ जायोब्ला बिमायाबो स्ट्रं थायो लोगोसे फैनो गोनां गथ'आबो मेन्टेलिबो स्ट्रं जायोनो आरो फिजिकेलिबो स्ट्रं जायोनो ओंखायनो माने बेखौ जानाय जायो आरोना बिदि साननानैनो आंबो जानाय नायबाय आरो नोंथांमोनाबो हायोब्ला जानाय नायदो ओमफ्राय लोगोसे नै फिथाइ सामथाइबो लाबोदों आइमोना बे फिथाइ सामथाइखौ जानोसै आङो गासिबो एसे एसे दौगोन खिरखौबो दौगोन ओमफ्राय नै फिथाइ सामथाइफोरखौथ' नोंथांमोना नुखादों मा लाबोदों मेथाइबो लाबोदों बेफोरखौ एसे एसे जानोसै आरोना ओमफ्राय जानायनि सिगाङावनो गिबियावनो जोङो खुलुमग्रोनानै लाबाय इसोरखौ बोर बिबाय
Pojoknya lah terus bukan gitu. Aku udah lupa dong. Oh. Udah. 다 동네야 그건 번이셔 동네 자들이. À, với mày như ngoài này. Thì chúng ta nó. Em chưa? Bị truy sửa là không. Đây cái gì dạng nè. Ngon rồi đó. 예? 이거 잘해. 여기는 잘해. 잘해. 응, 최고다. 그래. 사수. 자주. Cái con nó có lên khởi lên đấy. Cái mà đi không? Khi vào lên đâu? Điều nữa. Bên em ở đây hiếu. Đôi. Cái khe ao à? 메시니. 메시니. này dễ cái gì? Đây đấy. Này cái ăn này là một như thế kia ra sẽ. Dạy đúng rồi. Coba isi. Dayo bयबो एसे आंनो दौबाय माने दिनै आंहा फुरा माने रानि बायदि फिल मोनदों आरोना आंखौ दौनाय रानि बायदिथ' नङा माने मा गथ' उन्दैफोर बायदि फिल मोनदों आरोना बयबो आंखौ दौनाय मानाय उन्दैयावसो दौजानो मोनदोंमोन गिदिर जानायावथ' दौजानो मोनाखैमोन नालाय आरो फारसेथिं नै बिहाव बिखुनजोजोंबो दौजानो मोनदों लाजिनायबो मोनदों बाट बेफोरो गासैबो जाहैबाय अननायसो नालाय थ' आरो गासिबो फैनो गोनां गथ'नि थाखायनो जादों नालाय ओंखायनो आङो बेफोरखौ खालामजोब्बाय आरोना मा होनबावनो आरो नै जागासिनो गासिखौबो जादों आरोना उदैयानो बुंगुलायबाय फुङावहायथ' जेबो जायाखैमोन जयग' होखांनायनि उनावहाय नै आइमोनखौनो नेबाय थाखादोंमोन आङो बेखौ खालामखांनायनि उनावसो ओंखाम जानो होननानै आरो दिनैनि दिनावहाय फारसेथिं पुर्निमाबो ओमफ्राय बे दिनै पन्चमृतखौबो जानाय जाबाय नालाय ओंखायनो दिनै पुरा सानसे जोंहा निरामिस जासिगोन आरोना ओरैनोथ' पुर्निमा अमाबैसाबा न'आवहाय निरामिसखौनो जायो नालाय आरो दिनै मिलायखाबाय आरोना राजाया दासिमबो सफैयाखै मन्दिरनिफ्राय बियो गासिबो बेबायदि मुमेन्टखौ मिस खालामबाय आरोना ओमफ्रायो जेबो नङा बियो भिडिअ'आवनो नुखागोन नालाय आरो राजाया थानायमोनब्ला मोजां मोनगौमोन आंबो माने बेबायदि माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला न'खरनि बयबो थायोबा गोसोआ गोजोननाय मोनो नालाय ओमफ्राय बेहाय बाबाया मा फिथाइखौ दौगोन नागिरगासिनोमोन आरोना ओमफ्राय लास्टआव मेगना वाटारमेलनथिंजायनो थांबाय बाबाना आं लाइखौ लायनि र' बेयावनो प्रसादखौ जाखानांगौनो होमबासो सिखारनो मोनो माइ नोङो ओरैना 나도 왜 다시 나를 지고. बयजोंबो दौजायै आंहा उदैयानो बुंगुलायबाय आरोना एसेब्लाबो थांदोंथ' उदैयावहाय ओमफ्राय बोथोराबो दिनै बिराद गरम बायरायाव ओंखारनोनो हाया आं बिराद गरम मोनदों ओमफ्राय ओरैनो बुङो जे माने मा बे रियेलावनो आरोना प्रेगनेन्ट वमेनफ्रा बांद्राय गरम मोनोनो ओमफ्राय आंहाबो गरमखौनो बांद्राय मोनग्रा जादों आरोना नर्मेल मानसिफोरनिख्रुइ बांसिन गरम मोनग्रा जादों आङो ओमफ्राय खामानि मावाबाबो आङो बिराद गरम मोनो आरोना बिसोरो राजामोना खामानि मावनायावहाय जेसेबां गोलोमो आं खामानि मावा गारानो एसेबांखिनिखौ गोलोमो आरो
फैनानै मिथिंबोबाय ओमफ्राय आंहा दिनैसो फंबायजों दौजानो मोन्दों नालाय बिराद हेपि जादों आरोना आङो ओमफ्राय बेहाबो आंजों खेलायगासिनो आरोना नै दौहां दौवाहां खालामगासिनो बिराद आंजों फानि खालामबाय थायो बियो ओइ आपेल गलि आपेल गलि आपेलखौ होबाय दौग्रासो लुगैलायबाय ना होबाय थादोंलै दौग्रायाथ' लुगैलायबाय दा होबाय थादों आपेलखौ होबाय ओइ बेलेग फिसा हरनो होनना बेलेग फिथाइ नांगोन अरना गैया हायखौबाबो फिसासिन नारेंखलबो ओमफ्राय मिथाइया माखौ होगोन नारेंखल मिथाइ बुद होआखै फिसा फिसा होदोंमोन नामा जाबाय मिथाइखौ खेबसे जाबाय खुलुमदो आसिरबादसो नागिरो जोब्बाय 이신이 가만히 흐트락지 마트. बे एसेयाव होदों आरो 이치 시대로 흐르. 우리 메타이 이렇게 내자 그냥. जिरायो संख्रिया बे सेराव होदों जायो दायो प्रसाद जानोसै बयबो Anh đi chẳng là được Salah Salad ấy Buồn mà rồi Daji menjahan Daji menjahan Nama jaga tu Itu khas Boleh Itu khas Beda ini nama Panchamrit Isi kita नै दायो बिसोरो सफैनानैहाय आंखौ दौबाय आरोना दहाय दौनाया आंनि बिबोनां उन्दै बेबो दौबाय लाजिदों गथ'आ थेवबो दौबाय ओमफ्राय राजायाबो दौबाय जोब्बाय आरो बिदिनो दौनायनि खामानिया दिनैनि थाखाय दायो आइमोना न'आव थांनायनि सिगाङावहायनो आंनो रुटि बानायनानै गालांदों माने आं बुंदोंमोन आरोना आइखौ जे आंहा रुटि जानो लुगैदों ओंखायनो आइया रुटि बानायनानै गालांखासिगोन आरोना ओमफ्राय उनावहाय आंहा जाबाय थानोसै एसे हेल्प खालामबाय आंबो आइखौ बानायनायावहाय न'आव बानायनाय बे बानायनाया गथा आराम जादों बे आसामाव होदों जोंनाबो गाबोननिफ्राय 8टा नंगौ 8टाबा 1टाफ्राव गसिगोन नामा मोनाबिलियाव आइमोना ओंखारलांबाय आरो आंनि भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय